दिनै उदालगुरियाव मोनसे इउपिपिएलआव जयेन एबा हाबनायनिया दैबाना जागासिनो दं जेरैबो गुत्तै समस्तिनि सिङावनो रायजो राजाफ्रा जायफ्रा बिपिएफआव दंमोन बिपिएफफ्रा 17 बोसोर रायजोफ्रा बिपिएफ सासननि सिङाव थानानै जेबो मोनाखिसै आरो बेनिखायनो दिनै बिसोरो दिनै गोदान सरकारजों थानानै बे ओनसोलाव जौगानायखौ मिजिंथिनानै जोंनि बे इउपिपिएलआव जयेन खालामगासिनो दङ सानफ्रोमबो जोंनि बे उदालगुरि डिस्ट्रिक्ट अफिसाव सानफ्रोमबो 30 जननि खम जायाखै जयेन जानाया दिनैबो बेयाव 70 जननि बांसिन मानसिया जयेन जाबाय आरो बिपिएफनिफ्राय 40सा मानसिया दिनै जयेन जादों आइजोफ्रा दिनै 50 आरो जेन्ट्सफ्रा 20सा मानसिया दिनै जयेन जादों बेनिखायनो जों सानफ्रोमबो गासैबो मानसिफोरखौ जों खावलायदों जाहाथे जेन मोनसे गोदान सरकार दानायाव बयबो हेफाजाब होयो बेनिखायनो जों खावलायदों दिनै जोङो जिहेतु आसाम केन्द्रीय सरकारजों मोनसे जों सुक्ति खालामबाय आरो सुक्ति खालामनानै जिखिनि थाखा फैसा फैगोन आरो दिनै डाइरेक्ट मोनसे फान्डिं जागोन मोनसे बिटिआरनि गोदान सासन जायोब्ला बेयाव रायजोनि जेसां हायो जि सुफुंफुनो हायि बेबायदि मोनसे आंखाल मोनसे पर्यायाव दङ जोंनि बर' ओनसोलावहाय जोंनि बे बिटिआर ओनसोलावहाय बेखौ जुदि मोजाङै जुदि जोङो सिन्ता सरसा खालामलायनानै जुदि मावोब्ला बेखौ सुफुंनो हायि बाथ्रा गैया गासैबो बियो समजों लोगोसे सुफुंजोबनो हानाय जागोन कसुगाव जिखिनि जाथाय जादों सासे मानसिनि खोमाखौ जे बिथां बिपिएफनि मावथिफ्रा जे बुनानै जिहोदों बे बाथ्राखौ जों इउपिपिएलनिफ्राय जों स्ट्रंलि कन्डेमनेसन होदों आरो दिनै जिखिनि नुदों बेनिख्रुइ बांसिन जाथाय बिथांमोना हयथ' खालामनोबो नागिरगासिनो दङ बेनिखायनो जोंनि इउपिपिएल हान्जानि मावथि हान्जाफोरखौबो आङो खावलायदों जे दिनै बिपिएफआ जिहेतु फैबाय थानाय बिटिसि इलेक्सन एबा बिटिआर इलेक्सनाव जेननो थांगासिनो दङ बे बाथ्राखौ बिथांमोना लामा गैजायै जानानै दिनै रायजो राजाफोरनिफ्राय जिहेतु मोनसे हहारि गैला बे बाथ्राखौ नुनानै बिथांमोना दिनै मानसिफोरखौ जानला मोनला बेबायदि बुदों आरो बेबायदि बुनायखौ जों स्ट्रं भाषाजों दिनै जों कन्डेमनेसन होयो